आयै थांसै आङो सुदेमखौ लायनो। थाङाबा मोजाङै थां। बिहामजोनो गासैबो बाथ्राखौनो खिन्थाजोब। जेबो आरो नंखाय बाथ्रा बुंनांला, बेखौ खोमसियाव लाखिनो नांला। नों जा जा गोरोन्थि मावदोंमोन बेफोरनि निमाहाखौ बिजोब नोङो बिहामजोनाव। आं मिथिगौ दे आंनि बिहामजोआ गाज्रि गोसोनि मानसि नङा। बे सानसेब्लाबो नोंखौ निमाहा होखागोन। नों खालि निमाहाखौल' बि। औ आयै, आं निमाहा बिगोन। आं सुदेमनिफ्राय निमाहा मोननो थाखाय खुलुमनांगौ जायो खुलुमगोन, आथिं हमनांगौ जायो हमगोन आं। आंनो खालि सुदेमनिफ्राय निमाहाल' नांगौ आयै, निमाहा। थां फिसा, इसोरा नायहरगोन थां। आं इसोरनियाव आर'ज बिगोन जाहाथे नोंसोरनि संसारा मोजाङै मोजाङैनो थायो, जाहाथे बिहामजोआ दिनै न'आव फैयो। आरो फिसा, नों जा जा गोरोन्थि मावदोंमोन थांनायनिफ्रायनो बेफोरखौ गासैबो फारि फारियै खिन्थाजोब, जाहाथे नोंखौ बिहामजोआ बुजिनायाव मोजां जायो। औ आयै। गोरोन्थि मावनानै निमाहा बिनायाबो मोनसे पुण्यनि खामानि फिसा। नोंदि बुजिदों गोरोन्थिया नोंनिनो होननानै, नोंनो मावदोंमोन गोरोन्थिखौ होननानै, बे बुजिनायाबो नोंनि थाखाय गोबां गिदिर बाथ्रा फिसा। बयबो मानसिया गोरोन्थि मावनानै निमाहा बिनायनि साहस थाया फिसा। फिसा, मोनसे गोरोन्थिखौ सिखोमानो थाखाय हाजारथा नंखाय बुंनांगौ जायो। बेनिखायनो मानसिया अरायबो सैथो बाथ्रा बुंनांगौ फिसा, नङाब्ला मानसिया गावनो खैफोदाव गोग्लैयो उनाव। औ आयै, बेफोर गासैबो आंनि मावनायनिनो साजा। थां फिसा थां, गोबाव खालायनांला। औ आयै, थांसै आङो। थां फिसा थां। हे इसोर, आंनिया बिहामजोआ जेन फैफिनो दे इसोर। सानैबो मोजाङै बुजिलायनानै सोलिलायथो, मोजाङै मोजाङै बिसोरनि संसारा सोलिथो। बिनिफ्रायलाय आंनोलाय माथो नांबावगौ। आंहा आंनि जानांगौ संसारखौ जाबायानो, दा बिसोरहासो बिसोरनि सम। मोजाङै मोजाङै जाथों दे आफा इसोर। आइ, आफा, आगै, नोंसोर बयबो आंखौ गारनानै थांजोब्बाय। आंनि जिउआव गासैबो थानाबो जेबो गैयै बायदिसो। नोंसोर मानो आंखौ बयबो गारनानै थांजोबखो? आयै, आफा, आं हारसिं हारसिं मोनसोयो। आं मानोबा दिनै गोसोखौ दरसे दरसे हारसिं हारसिं मोनबाय थादों आयै। मानोबा आं दिनै बांसिन मोनदों बेबायदि। गोसोखौनो सुखुवा सुखुवा माबोरैबा मोनबाय दङ आङो। रादायाबो मैयानिफ्रायनो फन हराखै मानोबा। गोसोखौ गिनायसो मोनदों आं। रादाया खाथियाव थाब्ला जेबो गिनाय मोना आङो, नाथाय रादाय गैयैखाय आं आरो बांसिनसो गिनाय मोनबावदों आयै। नोंसोर आंखौ मानो एसेबां थाब गारनानै थांनांगौ? आंना बेसे हारसिं हारसिं मोनो, माबायदि फोरमायनांगौ आं? सोरनि सिगाङाव थांनानै आं आंनि गोसोनि दुखुखौ फोरमायनो? आं मेगनजोंबो नुला, मानसिबो गैया रावबो गावनि होननानै बुंनो। आं जोबोद दुखु मोनो आयै, आफा, आं जोबोद दुखु मोनो। आं आंनि गावनि होननानै साननो थाखाय रादाय आरो आंनि फिसालानि अनगायै रावबो गैलिया आयै। आंखौ रावबो नायनोबो फैया, आंखौ रावबो खबरबो लाया। रावबो गैया आंहा आयै, रावबो गैया। मैयानिफ्रायनो रादायाबो फन हराखै। मा जाखोबा आं बांसिनसो गिनाय गिनाय मोनदों। गोसोआव गाज्रि गाज्रि भाब फैलाबायदों। मानो हराखैथाय फन? थानोनो सुखुवाखै आं। मा खालायनो मा मानो मोनबाय दं। रादायाबो फन हराखै। गोसोखौनो उसुखुथु मोनबाय दं। बेसेबा गिबाय दं आं। गोसोखौ गिनाय मोनबाय दं आं मानोबा। हनै बैनि रादाया। हा? ए, ओइ रादाय। ओइ रादाय, नंमारगौसो। रथ'नाय। जोंखौ सिनायदोंना सिनायाखै? सिनायदों। ए, सिनायदों। जोंफोरलाय माथो सिनायला नामा, बावगारबायसो नामा? आं आरो सानदोंमोन सोरबा किडनापारफोरासो किडनेप खालामनानै खर' बुना हराखै बि बावगारथों होननानै। रादाय, नों मोजाङै दंना मानसिया? मा जामारनायमोन? नों एसेबां बोसोर न'आव फैयाखैमोन, गामियाव फैयाखैमोन। नोंखौ सोरबा किडनेप खालाममाराखैथ'? खालायाखैलै।
होमब्लालाय मानोथो फैयाखैमोन जों आरो नोंखौ थैनायसो सानदोंमोन बयबो गामिनि मानसिफोरा नोंखौ थैनायसो सानबायमोन औ आंथ' खोनानाय लोगो लोगो नोंनि आत्माखौसो नुदों सानदोंमोन है जाम्बा नोंना आरो बांद्राय र' मा आत्मा फैलाबायनो बिलाय फैयोब्रा आत्माफोराबो मुक्ति मोनाबा जेबोथ' प्रब्लेम जायाखै नों मोजाङैनो दंबालाय दङ दे जाथि मोजाङै दंथ'यो मा जामारनायलै रादाय नों एसेबां बोसोर मानो फैमाराखैमोन नाया आंनि हिन्जावा गोदान हौवा लाहैनाय बायदि नोंबो ओजों थांनानै गोदान हिन्जावसो लाहैनायमोन जांग्रायाव आं थांथ'नोसै दे मा जामारनायमोन खिन्थाला होमबा उनाव खिन्थागोन दे लोगोफोर माब्लाबा दिनै आं थांथ'नोसै सम गैया अबाव थांनो रादाय नोंसा बाजैखौ लायैनि सुदेमखौ अ बाजैया न'आव थांदों ना मायोथाय आं मैया लोगो मोनदोंमोन धर्मपुराव औ दे थाथ' होमबा नोंसोरो औ दे बाजैखौ लाबो थाबनो मा जामारनायबा बिजों ना अबावबा गेंफोरावसो हाबनायमोनथाय मोनथिला दे आरो मा जादोंमोन बिसो मोनथिसिगौ जायखिजाया सुदेम बाजैनि जिउआव एसे सुखु गोजोन फैसिगोन दे रादाया फैफिननानै औ बेसेरि सुदेम बाजैयाबो बिराद खस्थ' सहायनांबाय दे जिउआव औ बेसेरि रादाय थांखांनायनि उननिफ्रायनो न'खरखौ बिराद खस्थ'यै सालायदों दे बेसेरिया औ आंनि हिन्जावा जानो मोनब्ला 10 बारसो हौवाखौनो सोलायगौमोन खोमाहाय नंमारगौलै नोंना हिन्जावा खिन्थु मार देन्जारखामोन नोंना हिन्जावा सिख्लानिफ्रायनो देन्जारखामोनलै बाल आंसो फसायनो लादोंमोन सिरि खारग'बायहाय नोंनि हिन्जावखौ हाबा खालामबा मा जागौमोनलै आंहाबो नोंनि बायदिसो अबस्था जानानै थाङोमोनलै भगबान इसोर जेन थेन बासिबाय थोआ नोंनि हिन्जावखौ गोसोथोफ्लांनायमोनब्ला मा जामारगौमोन दे गथ'खौ सोर नायगौमोन आयु जेन थेन बासिबायहाय खोब जाथि नोंखौ गोसोथोखायामोनथां बियो थोआमोन आं प्रप'ज होबानो लासिगौमोन बियो है बादि थांसै आं साला एसे एदावबाय र' नंगौ सानदो बेखौनो आङो आरो खोथायाबा नंगौना नङाथाय बिरनाय खौरांसो नामा होननानै एखेबारे फैथारबाय आं खबर लानो होननानैनो आब' अह दे हामदों दे मानसिफोराबो एसे एसेयावनो माइबा माइबि जानला मानला बुंलाबायोना बिनिखायनो आङो नोंसानावनो फैनानै नायफैथारनोसै नंगौना नङा होननानै फैथारबाय आं बेनिफ्राय फैमारदों रादाया औ आगै फैदों ए हारसिं फैदों औ हारसिङानो आंहालाय आरो मानसियालाय थैयाखैबोबालाय फैदोंबालाय थांनानै दंबालाय आंलाय आरो माथो सोरबा हिन्जावफोरसो हाबा खालामबाय नामा बेबायदि सानफ्लांलायदों आङो बेनिफ्राय मानसियालाय मोजाङैनो दंबालाय जेबो जायाखैबालाय औ मोजाङैनो दंथ'यो दे गामियावबो बेसेबा हाल्ला जाखादोंना मानसिफोरा मोनथिजोबनानै माथो सोरबा बुंदों फाग्ला जाबाय सोरबा बुंदों आरो खिथाब खालायदोंमोननो होननानै बेनिखायनो फैथारबाय आङो बेबायदिनो खोनालाबायो आरो बेनिफ्राय दा मानसिया गैया नामा न'आव गैया बिहामजोखौ लायनो थांदों ए बिहामजोआ मोनथियाखै नामा मोनथियाखै ए दा बिहामजोआ खम रागजोङा बियो आगोललाय माथो मानसिया खबरबो गैयामोनबालाय बिहामजोआ नुबा बियो फिट जाना गोलैयाथ' मा होनबावनो फिट जानासो गोलैगोनहाय बियो हौवाखौ एसेबां बोसोरनि उनाव नुदों हे आंहासो साननानै माबोरै मोनबायहाय मानोथो बेबायदि खालायनांगौ रादायालाय खेबसेबो न'आवनो फैयासै बियो गथ'खौबो बेबायदिनो फेदेरबाय जोनोम होबाय गावा दासो मोखां देखायफैदों आंनिबा बिहामजोआ बियो फैनायसो नङा बायदि मोनबाय आं सोरथो बेबायदि हौवाखौ निमाहा होनसै सोरथो फैफिननो आंबाथ' फैथारामोनहाय आंबाथ' बुगोमोनसैहाय आं बे हौवाखौ दोखो सेन्देलजोंसो सोबागौमोनहाय आङो आंनि हौवाया बेबायदि जानायमोनब्ला एसेबां बोसोरथ' न'खरखौबो नायखायाखै बियो फैसाबोथ' हरखायाखैमोनबालाय दालाय फैसाफोरलाय लाबोदोंना लाबोआखै आंनिबा एसेबां बोसोर खामानि मावहैदों बेसेबा बुरजा फैसा लाबोनांगौ माथो बियो लाबोआखै आब' थाइसेबो फैसा होआखै नोंनो गैया अबाव फैसा लाबोनो मानसिया मोजाङै सफैदों बेनो जोंनि थाखाय गोबां आरो थाइसेबो लाबोआसै एसेबां बोसोर खामानि मावनायानो माथो खालायखो होनलाय फैसाफोरखौलाय एसेबां बोसोर खामानि मावहैनानै थाइसेबो फैसा लाबोआबालाय नङा होमबा माबा खालायनाय मोनथिलाबो नुवासैबो गावासो मोनथिसिगौ आरो दे जोंलाय आरो माथो होनबावनो नङा होमबा मालाय मानसि
बेनिफ्राय जेबो खोन्थायासै नोंनो मानो फैयाखैमोन एसेबां बोसोर अबाव थाहैदोंमोननो जेबो खोन्थायासै नोंनो बिमानोनो आबाबो जाम्बिसैहाय मोजाङै सोंनोबो रोङा खोमा मोजाङै खोन्थायाखैयानो नोंबो मानसिया खामानि गैयालै अननायफोरा नोंनाबो बांद्राय आगोलनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो रायाबो मायाबो बेखायनो बेबायदि जादों बियो आंनि फिसादोबा जाथाराहाय आंबा दाबो बुयोहाय माथो बुंबावनो आरो जानाया जालांबाय दा मोजाङै न'आव थाबानो जाबाय आरो एबारनिफ्राय थांनो होनांलाहाय मोनजाबाबो मोनजायाबाबो गामियावनो थानानै खामला सामला मायबा दखान सखान होनानै जानो होआहाय एबार थांनो होनांला मा बेलाय मुम्बाइ फाटना बेफोराव थांलाबायनांगौसै औ हाय खाफालासो मोनथिगौ आरो मा जायो मा मायो बेनिफ्राय आगैयालाय साहा लोंगोन ना लोङा सिनि गैयाहाय लोंगोन दे सिनि गैयाबाबो संख्रिनिबाबो लोंगोन ए संख्रिनिबाबो लोंगोन दे होमब्लालाय फुदुंनोसै आङो जायोहाय आंना संख्रिनिबाबो आरो नोंसानि गाइखेरा बिराद गोथाव माथो संख्रिनिबाबो लोंजायो जागोन थां दे लोंगोन दे संख्रिनिबाबो दे होमब्लालाय आफा मायबाफोर जागौमोन नामा नोङो आइ आं बिराद लाल साहजों रुटिसो जानो लुगैदों ए र' होमब्लालाय आं बानायनानै लाबोनि आइ सुदेम आबौ फिसाया अबाव थांखो अ नै दानिसो आदाया गावसिनाव लांनो होननानै लानानै थांदों अ नोंलाय मानोथो थाङासै आइ आदामोननाव खेबसे थांनायमोनब्ला नोंबाजैया मोजां मोनगौमोन थांगोन र' आफा र' आं बानायनानै लाबोनि आफा दे ए सयथिनोबो खोनायाखै नों जेबो मिथियाखै नों जेबो मिथिया आङो मा केस जागोनहाय नोंजोंबो गारगि आयौ मा जादों मा खोन्थाया मा जाखौ मिथिमाराखै होनलाय मिथियाखैहाय मा आयौ नोंसा नोंहालाय माथो थैहां थैहां अबस्था जादोंमोननो माथो हस्पिटालाव लांदोंमोननो माथो मा हे बुराया मा जानाय न' माथो बारासो जादोंमोननो हामबायनो माथो लाबोफिनबायनो माथो न'आव ए लाबोफिनबायस' थै आंलाय माथो थैबायसो नामा मोजांसो मोनगौमोन आं थाब थैबोला नोंहालाय खबर लानो थाङा थांफासाबबायाहाय दरखार गैया जाखि थैया बोराया बारा टेनसन गैया र' बे बुरियासो टेव बेसेबा रांखिनि महारानिखा बे बुरियानो बेसो साला बिसिनायाव गोलैना थाबा मोजां मोनगोन आं हाय जोंहानाबो बेसेबा टेव बेसेबाहाय एखे सान्ति गैखाया न'आव बुरिया साला जोंहानाबो आयौ थैबासो मोजां मोनगौ आंबो थाबनो हाय खामालाय बेलेग जाबायल' टेनसन गैया जोंहानासो बुरिया बेसेबा रांखिनिथारहाय देन्जारसो आसोलसोखा फंसेबो बुंजाखाया ए नोंसानिख्रुइ जोंहाना बांसिनसो आसोल देन्जार नों मोनाखैना मोनबासो मिथिगोन ओइ नोङा जोंहानासो बांसिन खुगाखा लागायनायाव एक्सपार्टसो जोंहाना बेसे खुगा थाबोलासो मिथिगोन नोंसानादि मालाय बिखुनजोआ एसे बुरिबायानो जोंहानादि बेसेबा सिख्लासोखा सान्ति गैयाहाय बिसोरजों साला बेनिखायनो गुबुन जानानै आजादि थाफैदोंहाय आङो गोजानाव नोंसा मालाय हौवाया बाथ्रा खोनासङो नालाय आजादिनो थानो मोनो आरो गुबुन जाफैनानै गुबुनाव जोंहानालाय हौवाया बाथ्रायानो लायाबा मालाय बिमा बिफाखौनो गारनो हायाबा बेखायनो आं बायदि जानांगौहाय एसे रागा गोसा एखे हौवाफोराबो बांद्रायसो खालायो बेनिखायनो आंनाबो जाखायाहाय बांद्रायबा बुगोनसो आङो ओमफ्राय र' माथो सुदेमाबो फैदोंनो नंगौ नामा आं नुवाखैहाय मानसिखौ औ फैदोंथ' र' सोरगोनि महारानिसो बियो सिख्ला समाव गावखौनो खम दुगामारियामोन बियो सोरगोनि सुन्दरि होननानै दा मोनदोंनो साला ए दुगामारिमोन नामा औ मारिलाया आयनाखौनो 100 बार गाहाम नायोमोन आंनो नुयोमोन आंहाबा बेफोरखौनो टेनसन जाबाय थादों दा थाङाखैबो ना बे सोरगोनि महारानिया होबाजों गारजाना गारखोसना थैखोसो माखोसो दा बिमानि न'आवसो बाहा लाफैबाय माथो आंहासो डिस्टार्ब जाबाय थांफिनगोन खोमा दे फिसाज्लाबो दंनो माथो रिक्स गैयाहाय बेफोरबायदि मानसिजों थानोबो हानाय अबावबा बाहा खानानै जोंफोरनियावसो थागोन जोंहासो आलाय सिलाय जागोन उनाव बेखौनो बेसेबा टेनसन जाबाय थादों आङो मिथिबायना न'आवबो थांदोंमोन आं मैया एखे थानो हायैनो फैगारबायहाय आङो बेसेबा टेनसन होबाय आंखौ बै सुदेमनि फिसाज्लाजों सप्तासेयानो जासिगोन खोमाहाय दाबो थाङाखै मिथिगौना बिसोरखौ सानैनो आंहा ओंखामबो हाबला एखे उन्दुनोबो ओंखारलाया सान्थि गैया जादों आंहा मिथियाहाय बाल बिबनांफोराबा मानो बेबायदि जोंफोरलाय माथो न'आवनो थाङा
जोंखौबा बिखुमजोफोरा न'आव थांबानो मेगन सासोयो सानसेल' थाना फै ओंखाम संनो मोनगोन माबा मोनगोन होननानै बेसेबा रायो ओजा फिसाजोफोरा फैबा बाब्रे मास मोननै मोनथाम लाखियो जोंनाबो बेबायदिनो आरो फैब्लाथाय थाफैयो नुवाखै मास मोनथाम मोनब्रै थाफैखायो औहाय मा मोनसेथाय हौवानि न'खौ गारनानै माबा बिमा बिफानि न'आवसो थाफैबाय थायो जारलासोहाय गालि बेफोरजोंबो सान्थि गैया जोंहाबो बेबायदिनो बिबनांफोरानो फैबाय थायो आलासिफोरानो फैबाय थायो बेसेबा खामानि मावनांगौ सान्थि गैया मिथिबाय बेखायनो होनदों आरो फाग्लि नोंसाबो गुबुन जानानै थाहैदो अबावबा आं बायदि बिन्दास थानो हागोन र' संबा संबाय जाबा जाबाय उन्दुबा उन्दुबाय जाबा जाबाय था ओंहाय नोंआनो मोजां दे गालि थांसै होनब्लालाय दानो बिखुनजोजों पेल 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 रायजालायगोन थादो थांसै आंहा दे मामा नोंजानि न'आ अबाव हनै बै किं नुहुरबायानो मोनसिगोन किं अबाव नुहुराखै मोनसिगोन र' राजा नों थाबायनो बाबाय आं थाबायनो बायो आंनि स्कुलाव आं थाबायनासो थांखायो आइजों ए थाबायनासो थाङो औ थाबायोसो आङो आइया बुङो थाबायनांगौ होननानै औ राजा सना थाबायनांगौथ' र' आं खारनोबो हागौ आङो र' खारनाङा गोग्लैगोन हाखर दं हाखर अबाव हाखरा हनै बैयाव दं बबेयाव बै खाथि खालायाव ओमफ्राय मामा नोंजा कुथु दङ ना गैया कुथु गैयालै जोंहा आंनाव जोंहानाव कुथु दङ अमाबो दङ कुथुबो दङ ओमफ्राय बोरमाबो दङ जोंहा बा गासिबो दंजोबो माथो आंनोबो हरदे मासे आं कुथुखौ हरगोन नोंनो कुथु फिसा दङ जोंहानाव माखासे दे जागोन दे थौ